आव जेला माने हाजारता दुखु तंफानो सापुं अकगनो सानानि आं काहामनो तंगु जेला माने बखानि कष्ट बुखुकति कगनो सिकांनो बिनि जीवन शेषंगै पायो जेला माने बेलाय उमर किसावनो बिनि भविष्यतनति मावान सुगु जेला माने बेलाय उमर किसावनो परिवारनि जत्त दायित्व निजेनि बांग्रा साका रुजुयै मानाव जेला माने बखरकसा परिवारनि सामुं खालायनाय आं जेला आबुनि बागै बाबुनि परे आंनो संसारमा जालकनाय जेला माने परिवारनि सुखिनो बिनि सुखि तैबो जेला माने जत्तनि मुचुं माननो पुरन खालायनानि आं जेला आबुनि बागै रां पैसानि कामाय करे हिनके समाज आनि कुनु दाम करे जेला बरक बेबाकनो खालायमानो हायबेनो हाजारता दुखुनि समय चिरिगि रगरिंगै मानिया जों जीवन जेबाबे नुगो फियाबा जीवनले सोंनो आबा हायकेसे नुगिया आं जेला शिक्षित अंगमानि परेबो चाकरि मानिया हंके आं जेला शिक्षित अंगमानि परेबो चाकरि मानिया हंके आनि बुमुनि उक्लोगो बेकार थेपानानि नांगु आं जेला आनि बखा बिसिंगो काफानो आनो मकले काबिया जेला माने जतनि इच्छानो पुरन खालायनानि निजिने लांमानो रिउई पइन्टनो जेला माने सागनि कष्टनो वानसुगियावै परिवारनि कष्टनो मा वानसुगु जेला माने निजिनि माननो मुसुंमा रगनो बादिवै हामचंगा बरकनि मुसुंमा रगनो पुरन खालायरिनानि जेला माने अनेक कष्ट जीवननि बिसिंगो फानो निजिनि सुखि नायटुगै मानावो जेला माने हाजारता कष्टनि बिसिंगो फानो मकलनि मुक्ति रमुई नारेकनानि जेला माने फुंनि सिमिं हरजरा कष्टनो कष्ट हन्यावै परिश्रम खालायै जलिनानि अमा हाइकेनो काटिवै मा तंगु जेला रनि कष्ट ताइ जीवन हाइके बायाब्रक नरक आनि अ स्टोरीनो बाहायनां जखा तरो कमेन्ट्स काय सादि हाइके भिडियोनो नायथोगसके अवश्य लाइक खायदि तै नों ताबुक आनि चैनल सब्सक्राइब खायाखो हुनके प्लिज सब्सक्राइब खायदि हामबाय जतो दलोगनो आनो भिडियो पाइ थाक जरनाय तमनि बागै आनो चैनल बेलाय कताल खोदल डकते आबुनि बागै नरं सापोर्ट बेलाय के नांगौ।